खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव बयखौबो फिन खेबसेबाव आरो बरायनाय बावहरबाय। दिनै आरोबाव आं नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव 133थि डिउरान्ड काप 2024 ट्रफी बेखेवनाय आरो फ्लेग अफ फोरबो खुंदों। मानगोनां डिउरान्ड काप ट्रफी टुरआ क'क्राझार बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आसामाव गावनि लामाखौ बानायदों, जाय एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुलुगनि थामथि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर बादायलायनायनि 133थि खुंथायनि सिगां मोनसे मख'जाथाव बुब्लि। ट्रफीखौ रबिबाराव क'क्राझार नोगोरमानि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिन्थिफुंनाय जादोंमोन, जाय ओनसोलारि सुबुं समाजनिफ्राय गोसो बोनो हादोंमोन आरो रंजाखांदोंमोन। बे हाबाफारियाव हादोरसा गेलेमु आरो लाइमोन अनसाइ मन्थ्रि नन्दिता गर्लसाया नुजाथिदोंमोन, जाय नेमखान्थि बादियै ट्रफी टुर भेनखौ फिरफिला दिन्थिनानै बेखेवदोंमोन। बे हाबाफारिया भारतारि रौनिया हानजा आरो बिटिआर सरकारनि मोनथाम रौनियाफोरनि जानानै मोनसे जथाय नाजानाय। जारिमिनारि बादायलायनायखौ जौगाहोनो आरो फालिनो थाखाय, जाय सिमलायाव 1888 मायथाइयाव गायसनजेननायनिफ्रायनो भारतारि जोलुर रोंग'थिखौ जोथोन लानायाव गोनांथार बिहोमा होबोगासिनो दङ। रिपर्टनि बायदियैब्ला, इन्डियान सुपार लिग (आइएसएल) टीम्स, नर्थ-ईस्ट इउनाइटेड एफसी एन्ड असिया एफसी, बर्डार सिकिउरिटि फर्स (बीएसएफ) आरो जायगायारि बड'लेण्ड एफसीखौ लाफानानै हानजा इनि बादायलायनाया क'क्राझाराव जागोन। गिबि मेच बड'लेण्ड एफसी आरो नर्थ-ईस्ट इउनाइटेड एफसीनि गेजेराव 30 जुलाइ 2024 खालि बेलासिनि 3 रिंगायाव साइ स्टेडियामाव जागायजेनगोन। बे बोसोराव बादायलायनायाव नेपाल आरो बांलादेशनि मोननै रौनिया हानजाजों लोगोसे 24 हानजाफोरा मोनब्रै बानजायग्रा नोगोरमाफोर क'क्राझार, शिलं, जमशेदपुर आरो कलकातायाव 43 बादायलायनायाव बाहागो लागोन। गेदेर फाइनालआ 31 आगस्तआव कलकातायाव मुंदांखा विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगनआव खुंजागोन। क'क्राझारनि बे हाबाफारियाव बिटिआरनि सीएम प्रमद बर', आसामनि रायजोआरि केबिनेट मन्थ्रि इउ.जि. ब्रह्म, बिटिआरनि इएम गेलेमु आरो लाइमोन अनसाइ दावबायसा बर' आरो बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर', मानगोनां एमपि श्री रोनगोरा नार्जारि आरो श्री जयन्त बसुमतारी, हलिचरन नार्जारि आरो बायदि मख'जाथाव मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 1.2 किल'ग्राम हेर'इनजों गलाघाटआव सानै हमदों। आसामनि स्पेसियेल टास्क फर्स (एसटिएफ) आ 14 जुलाइनि फुंआव मोनसे जाफुंसार अपारेसन खालामदोंमोन, जायनि फिथाय महरै मोनसे गोनांथार फेग्रा मुवा जब्द खालामनाय जादोंमोन आरो सानै हमजादोंमोन। गोबां बिबांनि बेरेखा बेसादनि सोमोन्दै सिखाव सुलुंनि बिथायाव हानजाया गलाघाट जिल्लानि उरियामघाट पुलिस थानानि आवथायाव थानाय राजापुखुरियाव मोनसे संदाननाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन। लेङाइ पुलिस सामलायगिरि सत्येन्द्र सिंह हाजारिनि दैदेननायाव एसटिएफनि हानजाया हेर'इनजों लोगोसे मोन 141 साबोननि बाक्सुफोरखौ बोखांनो हादोंमोन। जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि गासै लिरथाइया 1.732 किल'ग्राममोन। बे अपारेशना सानै सन्देह गोनां ड्राग्स फालांगिफोरखौ गिखांहोदोंमोन। बे समाव बिसोरनि सिनायथिखौ फोरमायनाय जायाखै। बे हरखाब गाग्लोबनाया ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिखौ होबथानो थाखाय आसामनि सोलिबाय थानाय नाजानायाव आरोबाव मोनसे जाफुंसारनायखौ दिन्थियो। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि स्मार्ट आइएएसआ सिभिल सार्भिस बिजाथिनि थाखाय 4 कौटि रांनि स्कलारशिप फोसावदों। फसंथाना 21 जुलाइआव गावसोरनि गुवाहाटी मिरुआव अनलाइन आरो अफलाइन फरायसा स्कलारशिप आनजाद खुंगोन आरो मेरिटनि सायाव बिथा खालामनानै फरायसाफोरा स्कलारशिप होगोन। गुबै खौरांखौ मिथिना लानि फै। गुवाहाटीआव थानाय गंसे सुबुं सिबिथाइ कचिं फसंथान स्मार्ट आइएएसआ सिभिल सार्भिस आनजादनि बिजाथिफोरनि थाखाय 4 कौटि रांनि स्कलारशिप फोसावदों। फसंथाननि लोगो गायसनगिरि अनिमेष हाजरिकाया बुंदों, "जों आसामनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर फरायसा स्कलारशिप हाबाफारि फोसावनानै गोजोननाय मोनदों। बे हाबाफारिखौ एपिएससि आरो इउपिएससि आनजादनि थाखाय थियारि खालामबाय थानाय फरायसाफोरखौ हेफाजाब होनो आरो थुलुंगा होनो थाखाय बानायनाय जादों।"
स्मार्ट स्पार्कनि हाबाफारिनि थांखिया 100% स्कलारशिप होनानै गावसोरनि सोलोंथायारि आरो जिउराहायारि थांखिफोरखौ जाफुंहोनायाव मदद होनो थाखाय आरजाथाव बिनायसाफोरनो राङारि हेफाजाब होनाय। रिपर्टनि बादियैब्ला रेजिस्टार खालामनो थाखाय गोनां बाङाइसिन रोंगौथिया जादों ग्रेजुवेट फरायनाय। स्कलारशिप फोरमायथिफोरा गाहायाव होनाय बादि स्मार्ट 20 फरायसाफोर 100% स्कलारशिप जौसिन 20 फरायसाफोरनि थाखाय। स्मार्ट 30 फरायसाफोर 50% स्कलारशिप 30 फरायसाफोरनि थाखाय। स्मार्ट 50 फरायसाफोर 35% स्कलारशिप 50 फरायसाफोरनि थाखाय होनो थि खालामनाय जादों। गोसो गुदुं बिनायसाफोरा स्मार्ट IAS ससियेल मेडिया हेन्डेलफोराव थांनानै आरो बाय'आव मख'नाय फर्मखौ आबुं खालामनानै बेसेन नाङै रेजिस्टार खालामनो हागोन एबा 7002072686 नाम्बाराव कल खालामनो हागोन आरो रेजिस्टार खालामनो हागोन। ब्रैथि खौराङाव दङ बड'लेण्ड टुरिजमआ TTF कलकातायाव साबसिन साजायनाय बान्था मोनदों। बड'लेण्ड टुरिजमआ भारतनि बयनिख्रुइबो देरसिन ट्रेभेल श' नेटवर्कजों खुंजानाय ट्रेभेल टुरिजम फेयार कलकातायाव मानगोनां साबसिन साजायनाय बान्था मोननो हादों। बिटिआर टुरिजम बिफाननि काउन्सिल गाहाय CHD जयन्त शर्माया बिटिआर सरकारनि दावबायारि बिफाननि जानानै जोबोद गोग्गानाय फोरमायदों। बिथाङा बुंदोंमोन दि बे मानगोनां बान्थाया हादोरारि आरो गेजेर हायुंआरि थाखोआव बड'लेण्डनि धोनि मिथिंगायारि समायना आरो हारिमुआरि उनमोनथाइखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि रादायखौ दिन्थियो। शर्माया बड'लेण्डनि प्रफाइलखौ जौगाहोनायाव बान्थानि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। दावबायथाय आरो जावगायारि रांखान्थियाव गोबां जौगाथायनि मिजिं थिदोंमोन। बिथाङा गोख्रोङै बुंदोंमोन दि बेबादि गनायथिया बड'लेण्डनि रुजुजायै जासिनायखौ नागिरनो गोसो गुदुं बांसिन दावबायारिफोरखौ गोसो बोहोगोन। TTF कलकातायाव बान्था होनाय फोरबोआ बड'लेण्ड टुरिजमखौ बेनि साबसिन दिन्थिफुंनाय आरो दिन्थिफुंनायनि थाखाय गनायथि होदोंमोन, जाय मोनसे दावबायथारनांगौ थावनि महरै बेनि थामानखौ गोख्रों खालामदोंमोन। बाथि खौराङाव दङ मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री इउजि ब्रह्म बाक्सा बेरेहनि सेल पइन्ट सेन्टारखौ बेखेवदों। मानगोनां बुंथिगिरि BTC श्री खाथिराम बर' आरो श्रीमती कृष्ण बरुवा DC मावख'नि आथिखालाव बेरेमोदै दारिमिनखौ जौगाहोनो थाखाय BTC सरकारनि रादाय होनायखौ रोखा खालामनानै मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री इउजि ब्रह्मआ बाक्सा बेरेमोदै फाननाय बिन्दो मिरुखौ बेखेवदोंमोन। बे हाबाफारिया मोनसे जिल्ला मोनसे दिहुनथाय हाबाफारिनि बाहागो। गिबि सानाव 50,000 रांनि बेरेमोदै बेसादफोर फाननायजों बेखेवनाया मोनसे जाफुंसार जागायजेन्नायखौ दिन्थियो। बे गोदान मिरुनि थांखिया आबादारिफोरखौ गावसोरनि बेरेमोदैनि दिहुनथायफोरनि थाखाय थोंजों हाथाय होनाय, जाय बिटिआरआव आबादारिफोरनि जिउ राहाखौ मख'जाथाव महरै बांहोनाय। बे हाबाफारिया ओनसोलारि आबादखौ जौगाहोगोन आरो ओनसोलनि रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों होनना समाज बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ कंग्रेसआ MP गौरब गगৈखौ सुबुं आफादाव बेरेखा हान्जानि लेङाइ दैदेनगिरि लक सभानि डिपुटि लिडार महरै थिसनबाय। जरहाट लक सभानि MP गौरब गगৈखौ कंग्रेस पार्लियामेन्टारि पार्टी CPP नि आफादगिरि सनिया गान्धीआ बेरेखा हान्जानि लेङाइ दैदेनगिरि महरै थिसनफिनदों। गगৈनि थिसनथायनि अनगायैबो कडिकुन्निल सुरेशखौ CPP नि गाहाय लिंथुमगिरि महरै मुं होनाय जादों, जेराव मणिकम टेगर आरो डक्टर महम्मद जावेदखौ लकसभायाव कंग्रेस पार्टीनि हुइप महरै थिसननाय जादों। कंग्रेसनि गाहाय नेहाथारि के.सी. वेणुगपालआ गोदानै थिसनजानाय दैदेनगिरिफोरखौ बरायनो थाखाय गावनि मावख'आरि एक्सआव बेरेखा हान्जानि दैदेनगिरि राहुल गान्धीनि दैदेननायाव रायजोआरि मुलाम्फाफोरखौ मदद होनो बिसोरनि रादायनि सायाव बोलो होदोंमोन। LP राहुल गान्धीनि दैदेनजानाय कंग्रेस आरो भारतनि दोलोफोरा लकसभायाव सुबुंफोरनि जाहोनफोरखौ गोहोगोरायै मदद होगोन, के.सी. वेणुगपालआ टुइटआव बुंदों। बे थिसनथायफोरा कंग्रेस पार्टीनि मावखान्थि आरो दैदेननायनि दाथायनि इसारा होयो, मानोना बिसोरो संसदारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लानो साखाफारा जायो। स्निथि खौराङाव दङ AIUDFनि गाहाय बदरुद्दिन आजमलआ धुबरीनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव दावबायनाय समाव हरखाब लोमजादों।
धुबुरीनि बारग' एमपि आरो एआइइउडिएफनि गाहाय मौलाना बदरुद्दिन आजमलआ 14 जुलाइखालि धुबुरी जिल्लानि बिलासिपारानि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायदिंहैनाय समाव बेरामाव गोग्लैदों। आजमलआ ओनसोलनि थागिरिफोरनो दैबाना रैखाथि रानगासिनो दंमोन जेब्ला बिथाङा लोमजादोंमोन। गोब्राब नाजानायजों मेंनानै बारग' एमपिआ जोबनायाव रैखाथि हाबाफारिनि थाखाय बाहायजानाय नावआव उन्दुयो। बेनि भिडिअ'आ ससियेल मिडियायाव नुजाथिदों आरो बै समनिफ्रायनो भाइरेल जागासिनो दङ। बेयाव बेखौ मुंख'नो गोनांदि बारग' एमपिआ धुबुरीनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव दावबायगासिनो दं आरो गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ रानगासिनो दङ। आजमलआ दैबाना आरो खुरखानायजों गोबाङैनो गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव थाग्रा जायगा सोलायनाय थागिरिफोरनिबो खौरां लादोंमोन। 8थि खौराङाव दङ बिसायख'थिनि रेलीआव डनाल्ड ट्राम्पखौ गाग्लोबदों, सन्देह' गोनां सिलाइ गावग्राखौ गुलि गावनानै बुथारदों। आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरनि बायदिब्ला पेनसिलभेनियायाव गावनि बिसायख'थि रेलीनि समाव आमेरिकानि बारग' हादोरगिरि आरो रिपाब्लिकान हादोरगिरिनि बिजाथि डनाल्ड ट्राम्पखौ नोजोर होनानै सासे गावग्राखौ सिक्रेट सार्भिसआव गावथारदोंमोन। इउएस सिक्रेट सार्भिसनि बायदिब्ला मोनाबिलि 6:15 रिंगासोआव सासे सन्देह' गोनां गावग्राया बै जौस्रांथिं गोबां गुलि गावदोंमोन जेराव ट्राम्पआ गावनि बिबुंथि होगासिनो दंमोन। जाथायनि उनाव फेडारेल एजेन्सिनि मावथिफोरा थाबैनो बारग' हादरगिरिखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव लांदोंमोन। 78 बोसोर बैसोनि ट्राम्पआ बुथारजानो नाजानायनि उनाव रैखाथियै दं होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला डनाल्ड ट्राम्पनि सायाव गाग्लोबनायखौ जोंनि आसामनि सिएम हिमन्त बिश्व शर्मायाबो सोंखारिदों। माइक्रब्लगिं साइट एक्सआव आसामनि गिबि मन्थ्रिया लिरदों, देहायारि एबा नङाब्ला मुलुगनाङैनो आगदा गांखं दैदेनगिरिफोरा आथिखालाव उग्र आगसिफोरनि सांग्रां थांखि। बबेखानि बे गाग्लोबनायफोरा हादोर सिगां सानथौखौ फेजेननो हानाय नङा। बेयो गोथौ धोरोमारि सानथौआव गुदि आरो जननि जन्मभूमि सा स्वर्गदासि गरियासीनि सनातन सानथौजों थुलुंगा जानाय। सिएम हिमन्त बिश्व शर्माया डनाल्ड ट्राम्पनो गाहाय हामलायथि बावहरो मानोना बिथाङा गोख्रोङै गसंना दङ। 9थि खौराङाव दङ नगावआव दुब्लिबारियाव थांनाय मोसानि गाग्लोबनायाव सासे जोखोम। रबिबाराव नगाव जिल्लायाव मोसानि गाग्लोबनायाव मानसि-जुनार दाङाबाजिनि आरोबाव मोनसे जाथायाव सासे सुबुङा गाज्रियै जोखोम जायो। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया जुरियानि फुथिमारियाव लावखुवा वाइल्डलाइफ सेंक्सुयेरिनि साखाथियाव फुंनि 8 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला गाग्लोबजाग्रा सुबुङा आबाद मावनो थाखाय माइ फोथाराव थांदोंमोन आरो मासे मोसाया बिथांनि खाथियाव फैदोंमोन। पुलिसआ बुंदोंमोन दि आब्दुल रेजाक मुंनि सुबुङा गाग्लोबनायनिफ्राय बारग'दोंमोन नाथाय गोब्राब जोखोम जादोंमोन, जायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बिथांखौ नगाव सुबुं देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन। सासे हाग्रा मावख'गिरिया बुंदोंमोन दि बावैसो सिगांनि दैबानाया आसाम आरो खाथि-खालानि ओनसोलफोराव काजिरङा हायुङारि पार्क आरो टाइगार रिजार्भनि बांसिन बाहागोफोरखौ लोमसावदों, जायजों गोबां अनजिमानि जुनारफोर गोहोम गोग्लैदों, जायनि जाहोनाव हाग्रानि जुनारफोरा बायजोआव थांनो गोनां जादों। 10थि खौराङाव दङ गवालपारायाव 70 बोसोर बैसोनि आइजोखौ जिनाहारि खालामदों। आसामनि गवालपारा जिल्लायाव सासे 70 बोसोर बैसोनि आइजोखौ माटिया ओनसोलाव सासे दुथाङा जिनाहारि खालामनानै बुथारनो नाजानायनि उनाव मोनसे मुगैथाव जाथाय जायो। गिबि खौरांनि बायदिब्ला आइजोआ गावनि मोसौखौ खानो थांदोंमोन जेब्ला सासे दुथाङा लांदां अबस्थायाव गावनि मोखांखौ जिनि थुख्राजों खोबथेनानै बैसो जानाय आइजोनि खाथियाव थांदोंमोन आरो अजद होनाय बायदियै बिखौ जिनाहारि खालामदोंमोन। बेनि उनाव दायनिगिरिया बिथांजोखौ गोदोना सेरथेना बुथारनो नाजादोंमोन, अदेबानि आइजोआ बिखौ सौनानै गावनि आखाइनिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन। जाथायनि उनाव गाग्लोबजाग्रा, जाय दा गोसोआरि दुखु मोनदों, बिथांखौ मेडिकेल आनजादनि थाखाय माटियानि गंसे देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला गुवाहाटी लकसभानि एमपि बिजुली कलिता मेधिआ रबिबारखालि थासारिखौ नायबिजिरनो जाथाय जायगायाव दावबायहैयो आरो पुलिसखौ दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो बिथोन होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइकबो खालामनानै होदो।